हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय नै जोङो दिनैहाय गार्जियन मिटिंमोन। ओमफ्राय बेयो फार्स्ट टाइम गार्जियन मिटिं आरोना बे बोसोरनि। ओमफ्राय जों बेयाव फैदोंमोन, दा जोब्बाय। ओमफ्राय स्कुलनिफ्राय गेट टुगेदार थांनांगौ दं नालाय बेवहाय मोसाहैगोन नै सोलोंगासिनो मालाय गथ'फोरा फोरोंदों जा मोजां हाजोब्बायबो। ओमफ्राय आरो दा मोजां ड्रेस बयबो गानजोब्बा एखे गानजोब्बा मोजां नुसिगोन आरोना। दा दस्रा नालाय एसे खावब्ला सिबला मारैबा नुदों, खिन्थु बिराद मोजां जाबाय आरो मोसानाया एकदम ग्रोब ग्रोब मिलायजोब्बाय, जा मोजां रोंजोबखायो गथ'फोरा। ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। आङो बाबुखौ गारबोदों, लाबोफायासै, अखाबो हादों। ओमफ्राय ओंखायनो आरो दिगदार खालामगोन, जिरायथेरनाय नङा होनना गारबोखादों आरोना। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना, जों थांबाय थानोसै। सफैबाय न'आव, बाबुआ जेबो माबा खालामाखै, बारा माबा खालामखाया। बहाबा थांबा आराम बुंनानै गालांबानो थायो आरोना। दा आराम गेलेगासिनो, आङो गानस्लायनोसै माबा माबि खालामसै, दुगैलांखादों नालाय। मोनबायना नों मामिखौ गोसोखांदोंमोन? आंबो थाङा दे। मोसानो थांदों नामा आङो? सोर होननाय बिनि सिगाङाव? दानि सोरनोबा मोसानो थांदों होनना खोन्थादों माथो। सोर खोन्थाया मोसानो थांदों होनना? बाबुखौ स्कुलाव दोनबोनानै आं हारसिं, रावबो गैया। दिनै बुधबारबो नालाय, दिनै बाजार जायो बेयावनो मेदायाव। मानसिफोरा सोरबा सोरबि बाजाराव थांजोबदों, सोरबाया आरो मालाय साइकेलजों फैग्राफोरा न'फोराव थांब्रबदों। ओमफ्राय आंहाथ' उफाय गैया, साइकेलबो गैथ'वा दा, ओमफ्राय स्कुटिबो गैथ'वा। सासेया दोनबोदोंमोन, ओमफ्राय थांफिननो हागौमोन, खिन्थु थांफिनबाबो आं दा फैबा फिरफिलजोंसो फैनांगोन। माने जोंहा मिस्टाराहाय टिहुआव थांनो नागिरदों कारेन्ट माबा हैनो। ओंखायनो आं थांबाबो ओरैनो मानो थांगारनो होननानै दा आरो फिरफिलखौबो टाइमाव मोनगोन ना मोना। आरो बिसिना दा बाबुमोननि स्कुल गनाया थिग टाइम जाथ'वाखै दाबो, राइट टाइम। मालाबा 10:30, मालाबा 10:30नि एसे बारो। नै दाख्लैथ' 11ता जादों। ओंखायनो आङो थाबाय आरोना। ओमफ्राय दा सोरबा नेनाय दङ, खिन्थु गासिबो बाजाराव थांदों आरोना। ओमफ्राय आं हारसिं दंथ'यो, जिरायबाय थानि र' हारसिङै। अखा हादों, सान्दुं गैया बारा, दामानि अखायानो जाबाय थादों। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। दासो भिडिअ बानायलायबाय आं, नै बाहेरायाव ओंखारनि र' दसे। बाबुआबो ओंखारना दंहैयो बिबथैजों। बिबथैया माने गावसिनिफ्रायल' एसेल' देरसिन। दा जोंहा बे बाबा उन्दैनि फिसालाया आरोना। अखा हाहां जादों बोथोरा, दासो 4:30। ओमफ्राय आं अखा हाजानो गिना जिखौ सोलायलायबाय। जिया एसे रानदबबायमोन नालाय, ओंखायनो दा मा खालामनो मा मागोन, अखाया हाना होबा थिखोस्लाबनो हानाय नङा होननानै मोनाखासिगोनबो होननानै, थेवबो दोनजाबावोमोन। अखाया एकदम हानो बायदि जादों, ओंखायनो दोनहैबायमोन आङो। थांनि र' बाहेराव। ओइ नै बाबुमोना गेलेगासिनो। जोंनिया न'आ लामा खाथि हनै। ओइ मा गेलेबाय थादों नोंसोर लेथ्रायाव? हा ओइथिंथ' आरो मा सिखा लालायखो नोंहा? हा जि गोसोम जाखाबाय नै, आयु। जोंनि न'आ बाहेरजों नै इसोर। बाहेराव आराम जिरायबाय थानायावनो थिगसे बार फैना होना न'सिं हाबफैजोब्बाय जों नै। अखायाबो एसे एसे हाबाय, ओमफ्राय बाराबो नै, आयु। बिथिं जा गियो मानसिफोरा एसे बार बारबानो, गिख' गोजा खोनखोमाबाय सिरि सिरि बिफांफोरा नै। बै गयाथ' बै माबायावसो हेबना दङ नै माथो। हारसिं हेबना थानाय ना मानाय जाखो बे? जि हाबाय नै अखाया, आयु। न' सिङाव हाबना थाजोब्बाय बयबो। जि हाखाबाय, दै जाजोब्बाय हनै, दै जाजोब्बाय हनै। बाबुमोना गेलेगासिनो नै, आंनिया बिबोनां फिसा। बिबोनाङानो एथ' उन्दैया
गरायखौ गाखो होननानै मारै गोलैनायाबो माथो गरायाबो बिबोनानै दाबो बिदि गेलेलायग्रा होननानै सानसे बिबोनांखौनो मिनिनो ओंखारदां बोरैबा न' सिङावनो थाबाय थानोसै आरामनो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय